खुलुमबाय रिलाइभ निउज 24 नि स्टुडिअ आं अन्जु ब्रह्म दिनै आं मोनसे गोनां खौरां होनो नागिरदों। मोनसे समनि बिग्रायारि हान्जा NDAPS नि दैदेनगिरि दानि UPPL राजखान्थि हान्जानि दैदेनगिरि 14 नं चिरां दुवार बियाबनि बिजाथि रनजित बसुमतारी बिथांखौ बिआर फेरेंगा होननानैबो मिन्थियो। दिनै बिथांनिफ्राय मिन्थिनो गोनां खोथाफोरखौ रायजोफोरनो मोनथिहोनायनि थांखिजों माखासे सोंलुनि फिननाय होनो आवगायनाय जाबाय। बिथांनिफ्राय गिबियै मिन्थिनो हास्थायनाया जाबाय बिथाङा बिग्रायारि हान्जानिफ्राय फैनानै आबुं समाजाव माबोरै आरो मानो UPPL हान्जायाव फैनो हाखो। गिबियाव रिलाइभ निउज 24 जा पर्टेल चेनेल आं नोंथांमोननि न'खरखौ हामबाय होनदों मानोना दिनैनि बे फंजा समाव नोंथांमोनजों मोगा मोगि जानो मोननायनि थाखाय आरो बे खाबुखौ नोंथांमोना आंनो होनायनि थाखाय थोंजोङैनो नोंथाङा खेबसे मोनथाम मोनब्रै कुइसनखौ दाजाबदेरखाबाय आं होनो नाजानोसै। ओरैनो जोंनि बर'नि जा थामोनथानि बाथ्रा हारिया गोमोरलांहां मोनसे अलखद एबा खैफोदाव थानाय समावहाय जों साफ्रोमबो लेखा गोरों सेंग्रा सिख्लाफ्रा बै समाव मोनसे सानखांनाय फैदोंमोन जायनि जाहोनाव जोंनि गेदेमा रन्जन दैमारि सारनि दैदेननायाव थांनाय 32 बोसोरनि सिगां नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बर'लेण्डखौ गुबुन मोनसे BSF मुं होनानै गायसनदोंमोन। बेनि गुबै थांखियानो जादों थामोनथानि बाथ्रा। दाना फैयै फैयै गोबां सोमावसारनायनि गेजेरजों जोंनाव मोनसे सानखांनाय फैदों। दिनैनि बे 21st सेन्चुरियाव बै समनि सोमावसारनाया 20th सेन्चुरिनि सोमावसारनायमोन। दिनैनि बे 21st सेन्चुरियावहाय रिकनस्ट्राक्सन मोनसे पिरियड जाय पिरियडनि गेजेरजों जोङो मोनसे हारिखौ चेलेन्जिं मोनसे मुगाजों बा हारि माहारिजों जयै थांफानो गोनांब्ला रिकनस्ट्राक्सन जा भिउ एबा नोजोर बे नोजोरजों जोङो थांनांगोन होननानै थांनाय 27 जानुवारि 2020 मायथाइयाव थामथि बर' एफर्टखौ खालामनाय जाबाय जेरावहाय जोंनि मोनफ्रोमबो NDB हान्जाया गावस्रानानै दङमोनब्लाबो थासारिजों गोरोबनो हायियाव ज' जानानै बे एफर्टखौ खालामदों। दानिया खालामखांनायनि उनाव मोनसे बाथ्राया जोंनि सोमावसारनाया आर्म स्ट्रागोला जोबदोंब्लाबो पलिटिकेल मोनसे स्ट्रागोल जों मोनसे प्लेटफर्माव फैनो बाध्य जादों मानोना पलिटिकेलि जोंनि हारिखौ जों जौगाहोनायनि मोनसे सम। दा बे खाबुआवनो जोंनि माखासे दैदेनगिरिफोर जाय दैदेनगिरिफोरा माखासे गावबा गाव भिउजों लानानै आइडिय'लजि स्ट्रेटेजिखौ लानानै पलिटिकेलि गावस्रालायबाय बेबो सैथो खोन्था। बयहाबो गावबा गाव थांखिजों नोजोरजों हारि सिबिनो हानायनि मोन्थाय दङ डेम'क्रेटिक मोनसे हादोराव। दा आं दिनै UPPL हान्जायाव जइन जानानै हारि सिबिनो हारि दाखांनो रिकनस्ट्राक्सन एबा लुखांफिननायनि थांखिजों गासै जाथि जनगोष्ठीखौ खौसे खालामनानै जोंनि BTRखौ जौगाहोनायनि मिजिंजों थांनाय 17 बोसोर BPFनि सासननि सिङाव जोंनि गेजेराव जा अननायनि जौलेंआ जलांदोंमोन बे जलांनायखौ रुजुफिननानै एबा सुजुफिननानै गोदानै अननायनि मोनसे जौलेंखौ सुजुनानै जों मोनसे मोजां हारि एबा सोदोमस्रि दाखांनो हायो बेखौनो UPPL हान्जाखौ सायख'नानै आं पलिटिकेलि बाहागो लानाय जादों। राजखान्थि हान्जायाव बर' दैदेनगिरिफोरा गावस्रालायनानै बर' हारि जौगाखांनायनि राहानि सोंलुआव बिथाङा बुंफोरथि होनायनि गेजेराव बर' हारि सिबिनायनि बाथ्राखौ रायखाङो। राजखान्थि होनोब्ला मोनसे हारिनि राजखान्थि हान्जा थानाया असम्भब आरो बियो जाथावनाबो नङा। मानोना BPFआसो मोनसे हारिजों दाजानाय राजखान्थि जाय राजखान्थिखौ जोङो केबल मात्र बर'निल' राजखान्थि होननानै बुंनो नागिरो। खिन्थु दिनै बेखौनो लानानै BPF हान्जाया UPPL हान्जाखौ बर'नि राजखान्थि हान्जा होननानै बुंनो नागिरदों बियो नंखाय बाथ्रा। दिनैनि दिनाव नर्थ इस्टआव जुदि नोंथाङा नायोब्ला गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै गुफुं मोनसे राजखान्थि माने जाय राजखान्थिखौ जोङो रिजनेल पलिटिकेल पार्टि होननानै बुङो बे पार्टिखौ दानो हानाया बे बर'लेण्ड टेरिटरियेल रिजननि सिङावल' गिबि होननानै जोङो बुंनो हागोन। मानोना दिनै जोंना बिसायख'थिया साननै सानथामनि उनावनो जानो थांगासिनो दङ। 7 आरो 10 बे मोननै खोन्दोआव बोखावनानै 7 आरो 10 बे मोननैनि खोन्दोनि बोखावनायनि उनाव जा
12 तारिखआव जों रिजाल्ट मोननो थांगासिनो दङ बे बाथ्राया रोखा जादों जे जों 15 तारिखनि गेजेरावनो इउपिपिएल हान्जाया सरकार दाखागोन दाना नोंथांनि सोंनायनि फिननाय बायदियै हारि दाखांनाय होनोब्ला आं बर' हारि दाखांनायनि बाथ्राखौल' बुंनो नागिराखै आं सासे बर' हिसाबै मोनसे बाथ्राया सैथो आं बर' राव हारिमु थुनलाइ आसार खान्थि बेखौ मानिनाया बेखौ फालिनाया बेखौ संदाननाया आंनि दायित्व आंनि मावनांगौ खामानि बर' हारिनि सोमोन्दै मावनाया खिन्थु बे नङा जे आं आंनि आइखौ मोजां मोनो होननानै आं गुबुननि आइखौ गाज्रि मोनो गतिके आंनि आइखौबो आं अनो गुबुननि आइखौबो आं गोबायो बेनो जोंनि पलिटिकेल इउपिपिएल हान्जानि गुबै थांखि बिटिआर गोरोबथानि उनाव आफादगिरि आरो नेहाथारि माने एनडिएपिएसनि सावरायग्रा आरो फेरेंगा सानैजों गावस्रालायनायनि जाहोनाव माबाफोर आन्दोनि बाथ्रा दङ नामा होननानै सोंनायनि फिननायाव बिथाङा सैथो असैथोनि बाथ्राखौ लानानै मोनसे खेंफोरथि होयो। बेवहाय आन्दोआव थाखुमानायनि बाथ्रा गैया सैथो असैथोनिसो दावहा फैदों सावरायग्राया दिनै बिपिएफ हान्जाखौ सायख'नायनि गुबै थांखियानो जादों आं बिथांखौ दाबो वेलकाम बानायो आं गाज्रि मोना सैथोजों फै असैथोजों थानानै हारि सिबिनाय हारि दाखांनाय गासिबो जाथि जनगोष्ठीखौ खौसे खालामनाया गोरलै नङा जाय बिपिएफ हान्जाया मोनसे असैथो एजेन्डा गैयै प्रिन्सिपाल गैयै स्ट्रेटेजि गैयै पलिसि एन्ड प्लान गैयै मोनसे पलिटिकेल पार्टि नंखायनो दिनै आं इउपिपिएल हान्जायाव हाबनानै बेखौसो बुंनो नागिरदों जोंहा माने जोंनि पलिटिकेल पार्टिया मोनसे प्रेक्टिकेल पलिटिकेल पार्टि जोङो प्रेक्टिकेलि आवगायलांनायनि बाथ्राखौ जेब्लायबो नोजोर बोयो जों थियरिनि बाथ्रा बुङा बिथांमोना जा एजेन्डा गैयै मोनसे राजखान्थि हान्जा हिसाबै थांनाय 17 बोसोराव जोंखौ गादबबोदों नासयबोदों जाख्ल'बोदों बै समाव मोनसे अल्टारनेटिभ वे मोनैनि थाखाय गैयैनि थाखाय जोंनि गासैबो हारि माहारिया बा जोंनि बिटिआर बासिया आगुनि बिटिसि बासिफ्रा बिपिएफखौनो सापर्ट होनो बाध्य जादोंमोन बिपिएफआ जे नंखाय बाथ्राजों नंखाय लामाजों हान्थिग्रा मोनसे राजखान्थि हान्जा दिनै रोखा जाबाय लैहोर लैहोर इउपिपिएल हान्जायाव जयेन जाफैदों जाय इउपिपिएल हान्जानि जोनोम साना बारा गोबाव जायाखै बे 17 बोसोर बिपिएफ खुंबोनाय राजखान्थि हान्जानिख्रुइबो ट्रिपल माने 3 गुन बारा जोंनियावहाय दा इउपिपिएलआव जयेन जादों जेराव 14 लाखनिख्रुइबो बांसिन आउट अफ 35 पपुलेसन जोंनाव दा 14 लाखनिख्रुइबो बांसिन जोंनाव मा दङ सापर्टारफोर दङ इउपिपिएल हान्जानि अर्थात जोंनियाव भटार्सफोर दङ बेजों लोगोसे भटार्स नङै 35 जनजों 14 लाखजों लोगोसे भटार्स नङै गोबां जोंनियाव लाख दङ इयुथफोर सेंग्रा सिख्लाफोर जायफ्रा दिनैसिमाव भटार्स जानो हायाखै बेखौ नायोबा जोङो इउपिपिएल हान्जाया जे सैथो बे सैथो एनडिएपिनि गायसनगिरि आफादगिरि आरो बिटिआरनि सागानगिरि रन्जन दैमारिजों लोगोसे जेलाव थानाय एनडिएपि आरो माखासे केसफोरनि सोमोन्दै सोंनायनि फिननायाव गासैबो केसफोरा जोबगोन होननानै फोरमायो। गासैबो जोंनि एकर्डनि दफाफोर बेफोरखौथ' इमप्लिमेन्टेसन खालामनांगौआ जोंनि दायित्वखा आरो इमप्लिमेन्टेसनखौ अलरेडि खालामबाय दङ नोंथांमोना नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों फोसावगासिनो दं दानिया नोंथाङा मोनसे सोंनाय सोंदों केसफोर आरो मानाव गेदेर रन्जन दैमारि सारजों लोगोसे जाय 60निख्रुइबो बांसिन जोंनि कमरेड्सफोरा जेल जानानै दङ बिथांमोननि गनायनि बाथ्रा दानिया मोनसे बाथ्राया जादों कनभिक्टेड जाखानाय जाफोर केस दङ बे केसखौ खेबसेनो उथायनो हानाया गोरलै बाथ्रा नङा मानोना बे केसआ फिसा फिसौ केसजों सोमोन्दो गैया जायनि जाहोनाव बिथांमोना कनभिक्टेड जानानै जेराव थांनानै दङ खिन्थु जायफ्रा कनभिक्टेड नङा बेखौ जोङो हायेनास नन हायेनास मोननै माने केसनि दफाजों रानदों जायफ्रा नन हायेनास केसफोर आनफर्चुनेटलि COVID-19नि थाखाय लकडाउन जानानै बेफोरखौ जोङो दिनैसिम इमप्लिमेन्टेसन खालामनो हायाखै आरो जोंहा फोथायनाय दङ मास मोनसे मोननैनि गेजेराव गासिबो केसफ्रानो उइथड्र जागोन आरो एस पार द माने सिस्टेम मा होनो आयेननि सिस्टेम बायदियै जोंनि जा जेलाव थानाय मानाव गेदेर जोंनि कमरेड बिथांमोनाबो गनो थांगासिनो दङ मानोना जोंनाव माखासे सिगनेल दंफैखायो बेफोरखौ जोङो दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजोंबो फकास खालामनो गोसो गैया हयथ' बियो पलिटिकेलि सोरनावबा गोहोम गोग्लैगोन सोरबाया बायदिसिना सानलायगोन बेफोरनि थाखाय जों फकास खालामनो सानाखै खिन्थु मोनसे बाथ्राया सैथो
जेलाव थानाय जेल जानाय जोंनि बे कनभिक्टेड मानसिफ्राबो बावैसोनो गनो थांगासिनो दङ। बिटिसि बारग' चिफ हाग्रामा महिलारिया इउपिपिएलआ बिजेपिजों एलायन्सनि सोमोन्दो थानायनि बाथ्रा रायखांनायखौ बिथाङा बिपिएफखौ बिजेपिजों होखारजानायनि रावसो होनना बुङो। थांनाय 5 बोसोर बिपिएफआ बिजेपिजों एलायन्स दङ। बांद्राय जाब्रनानै उदै देरनायनि थाखाय बिपिएफआ दाखालि बिजेपिजों एक्सपेल जाबाय, माने होखारजाबाय एबा उइद्र' खालामबाय। दा बिथांमोना एलायन्स गैला। खिन्थु बिथाङा बुंनाय बायदि जोंनि इउपिपिएल हान्जाया बिजेपिजों एलायन्स दं होननाय बाथ्राया अनला ओंख्रियाव आगान थायो राव। खिन्थु मानसि हिसाबै जों गासैबो पलिटिसियानफोरजोंनो जोंहा बेक्तिगतभाबै सोमोन्दो थानो हागौ। खिन्थु इउपिपिएलजों बिजेपिजों सोरबा बिपिएफ बुंनाय बायदि सोरबा गुबुन मोनसे पलिटिकेल हान्जाया बुंनाय बायदि जोंहा जे सोमोन्दो दङ एलायन्स दङ बेफोरो असैथो राव। बिसायख'थियाव बेसेबां भटआव देरहागोन होनना सोंनायाव बिथाङा गोबां भटआव देरहागोन होनना फोरमायो। नोंथाङा गावनो बिजिरना नायदो, आं रियेल ट्रुथखौसो खोन्थानो थांगासिनो दं, सैथोखौसो। जोंनियाव 50,401 भटार्स दं। 50,401 भटार्सनिफ्राय नोंथाङा बेसेबां कास्टिं जागोन नोंथाङा गावनो सानदो। 80% जागोन ना 83 ना 84 ना 85% कास्टिं जागोन बेखौ नोंथाङा गावनो स्टाडि खालाम। खिन्थु दिनैनि दिनाव जोंनि 12 नं चिरां दुवार बियाबाव इउपिपिएलनि सोद्रोमाया जायखौ जोङो मा होनगोन भट मेम्बार्सफ्रा 27,000 दं। भट मेम्बारानो देरहानाया रोखा। दा बे बेलायाव जुदि जोङो 80% माबायोब्ला जोंनिया 18-19,000 जों बारा लानानै देरहागोन। 83% माबायोब्ला बेसेबां देरहागोन बेखौ नोंथाङा गावनो नायदो। ओमफ्राय जोंनियावदि 27,000 माबाया भट मेम्बार्सफ्रा दा दिनैनि दिनाव पार्मानेन्ट मेम्बार जानानै दङ, एक्टिभ मेम्बार, बेफोरनि न'खरनि जा सोद्रोमाफोर बे सोद्रोमाफोरा बहाबा दिल्ली मुम्बाइआव खामानि मावनो थानायखौबो जोङो एक्सक्लुड खालामबावखानायसो। बेवहाय जोंहा सासेबो सोनाय जोंहा बेयो जों बिपिएफ बायदि लामसाम 80% मोनगोन, 90%, 60% मोनगोन होननानै बुङा। जोंनियाव दिनैनि दिनाव 27,000 नेट माने इउपिपिएल भट मेम्बार्सफोर दंखायो। बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि सायाव बिथाङा माखासे गोबां लोरबांथिनि खोथाखौ रायखाङो। बिथाङा 20%बो खामानि मावाखै। दिनै नोंथाङा बे राजा माबा ब्लेक टकिं बेनिफ्राय आर्ट बिल्डिं बायदिसिना लामाजों हान्थिनायखौ गाव मावदों होननानै बुंदों। आं बेखौसो प्रुफ होनो नागिरदों। दिनैनि जत्थ' खामानि मावदों बिनि 100%नि 80%आ गय हेडआव मावनाय। गय हेडआव मावग्राफ्रा सिबायफ्रा जायफ्रा कन्ट्रेक्टरफोर जोंनि बिदा, जोंनि बिब', जोंनि बिनानाव, जोंनि फंबायफोर बिसोरो मा खालामदों 10% खाम्फानो होसे होनानै 90%खौबो गावनि स्पिनिफ्रायनो मावनाय दिनैसिमबो गरसेबो मोनाखै। आरो जा 20% थादों नङा होमबा, 80%खौथ' जोंना गय हेडआव मावदों जोंनि बिदा फंबाय कन्ट्रेक्टरफोरा आंगोफोरा। दिनैसिमबो सिबायफ्रा मोदै रथ' रथ' गाबनानै दङ मोननाय नंला होननानै मिजिं खालामदों आरो मोननायाबो असम्भबखासै। बिथांमोना बिपिएफजोंनो थानानै बिपिएफआ सरकार जाबा फैगोन मोनफिनगोन होननानै आसा खालामदों, बे असम्भबखा। जायफ्रा 2 नाम्बारि मोनसे स्किमनि गेजेरजों बेखौ मावनो थांगासिनो दङ बेफोरखौथ' आरो बहा मोननो। दानिया 20% जे मावदों बै 20%आबो गभर्नमेन्ट अफ इन्डिया आरो गभर्नमेन्ट अफ आसामनि आसनिसो बे बिटिसिनि आसनिनि गेजेरजों मावनाय मोनसेबो खामानि गैया। गतिके बे बिथांनि मोनसे डिमेरिट आं बेखौ बुंनो नागिरो। आरो बिथाङा 17 बोसोराव दिनैसिमबो माने जोंनि 12 नं चिरां दुवारनि गामिफोरखौ गाग्लोबजोबनो हायाखै। बेनिख्रुइ बांसिन दुखुनांथाव बाथ्रा मा थाबावो। समष्टिनि गेदेरसिन जेंनानि सायाव सोंनाय सोंलुनि फिननायाव बिथाङा बिटिसिनि बारग' डिपुटि चिफ खाम्फा बरगयारिनि सायाव नाथ्रोदनानै बानबुंथि होयो। बेवहाय डेभेलपमेन्टनि बेला होनोब्ला आं गेदेरसिन फिसासिनखौ आं सानाखिसै। पेरेलेलि मोनफ्रोमबो बिथिङावनो जोङो आन्डार डेभेलप। माबोरै आन्डार डेभेलप होनोब्ला बिथाङा जोंनि साहा ओनसोलनि मानसिफोरखौ बेखौ नोजोर हो जेब्लायबो साहा खोलाहा राननानै मानसिफोरखौ डिफारेन्स लाबोयो। बेनिफ्राय डेभेलपमेन्टनि बेलायावबो बेफोरबायदिनो खालामबोनो नागिरदोंमोन, माने कारापसन खालामदोंमोन। जायनि जाहोनाव दिनै
पेरेलेलि इडुकेसनेलि आनइमप्लयड प्रब्लेम जादों नङा होमबा बेनिफ्राय ससियेलि हम एन्टि ससियेल एलिमेन्ट्सफोराव जोंनि लेखा गोरों सेंग्राफोरखौ बिथांमोना जौ लोंहोनानै ड्राग्स जाहोनानै बेनिफ्राय जुवा दाइस बायदिसिना गेलेहोनानै तास गेलेहोनानै मानसिफोरखौ माने गोजौ थाखोआव दावगाहोआखै एग्रिकालसारेल बिथिङाव नायनो थाङा साइन्टिफिकेलि जोंनि मानसिफ्रा गावनि गाव खुंथाइ मोननाय मोनसेयावबो जोंनि बर'फ्रा बा बिटिसिफ्रा दिनैसिमबो एग्रिकालसार बिथिंखौ साइन्टिफिकेलि मावनो हायाखै बिथाङा गावनो गाव सासे फरेस्ट एन्ड टुरिजम डिपार्टमेन्टनि इएममोन नङा होमबा जासेयावबो बिथाङा बिथांनि दिनावनो बे चिरां क'क्राझाराव जेरावहाय बिनि जोनोम जायगा खाथिसिन आं बे जायगानि होननानै बिखा सौयै सौयै बुङो बेनिफ्राय मा खालामदों गावनो फरेस्ट एन्ड टुरिजमनि सासे इएममोन खिन्थु फरेस्ट एन्ड टुरिजम डिपार्टमेन्टआव बयनिख्रुइ रासिन कारापसन जानाय मोनसे डिपार्टमेन्ट आरो बिथांनि दैदेननायावनो बिथांनि आगसि आगदा थानाय पिएसफोर बायदिसिनाफोर बायदि माने आंगोफोरनि दैदेननायावनो दिनै जोंनि बे क'क्राझार चिरांनि हाग्राया धंस जादों आं बेखौसो बिथांनि सायाव इलिगेसन लाबोनो नागिरदों एनडिएफबिजों लोगोसे लाइमोन सेंग्राफोर आरो रायजोफोरनि थाखाय इयुनाव माबादि जौगाखांनायनि हाबा मावनो होनना सोंनायनि फिननायाव आबुं आरो गेबें रावजों बिथाङा फिन होयो नोंथांफोरनि आशीर्बादा आंनाव थायोब्ला निसय आं मावनायाव गावखौ गोसो मोदोम जिउ होनानै बावसोमगोन खिन्थु आं मोनसे खोथाखौसो बुंनो नागिरदों जोंनि इयुथ्सफोर आनइमप्लयड इयुथ्सफोर जाय आनइमप्लयड इयुथ्सफ्रा थांनाय 17 बोसोराव बांनायनिफ्राय ट्रिपल टाइम बांदों 3 गुन बारा बांलांगासिनो दङ दिनैनि दिनाव बिटिसिआवहाय 8 लाखनिख्रुइबो बांसिन आनइमप्लयड इयुथ्सफोर दङ बेजों लोगोसे जोंना एनडिबि कमरेड्सफोर दङ एक्स एनडिबि कमरेड्सफोर बिथांमोननि थांना थानायनि राहा लामाखौबो जोङो नायखागोन आरो 100% मानोना जेरावहाय जोङो बिटिआर सुक्तिनि गेजेरजों डाइरेक्टलि जोङो 20,000खौ गभर्नमेन्ट जब माने गभर्नमेन्ट सेक्टरावहाय जब क्रिएट खालामनानै होनो हाखायो फारसेथिं नन गभर्नमेन्टेल माबायावहाय मा होनो लाइनावहाय नङा होमबा गभर्नमेन्ट सेक्टरावहाय नन गभर्नमेन्टेल सेक्टरावहाय जोङो फ्राय माने 5 लाख मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों थारमाने जोङो 5 बोसोरनि गेजेराव 5 लाखनिख्रुइबो बांसिन मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो नागिरदों जेरावहाय 17 बोसोराव बिपिएफआ मात्र 5,000 मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौबो होनो हायाखै बिथांमोना होदों मात्र गावसोरनि न'खरनि मानसिफोरखौ जेरै स्मल स्केल इन्डास्ट्रि होनोब्ला जोङो बै अन्थाइ देख्रुबग्रा प्रेसार नङा होमबा ओमफ्राय बिथांमोननाव 2 नाम्बारि 1 नाम्बारि गावसोरनो दंफां सिखावखा नालाय बिपिएफनि मानसिफ्रा इएमनिफ्राय लानानै माबासिम हाग्रामायाथ' अन्थाइ सिखावसो बाला सिखावसो बिथांनि जत्त' प्रेसार बेवहाय मोनसेबो ट्राकआ माने रिभिनिउ होआलासिनो अन्थाइखौ खावै खावै लाबोनानै दिनै माहाजोन जानायसो बे हाग्रामाया ओंखायनो बिथांमोना साफा सिखाव आखुथायनि दैदेनगिरिफोर जायनि जाहोनाव जोंनि सम्पदफ्रा धंस जालांदों ओंखायनो बिथांमोननिजों जों रुजुजाया बिथांमोना 5,000 मानसिनि थांना थानायनि राहा लामाखौ होनो हायाखै होदोंब्लाबो गावसोरनि मानसिफोरखौल' होदों विदिन 5,000 खिन्थु जोङो दिनै 5 लाखनि मानसिनि थांना थानायनि राहा मोनसे सोंनायनि फिननायाव बिटिसिनि सम्पदनि सोमोन्दै बिथाङा गेबेङै बेखेवनानै होयो मिथिंगायारि सम्पदजों बुंफबनाय जोंनि बिटिआर हालाम नङा होमबा मिथिंगायारि सम्पदजोंनो बुंफबनाय दिनैनि जोंनि हाया सनाजों रुजुजायै बेफोरखौ जोङो दिनै बिटिसिनि आगुनि खुंथाइगिरिफ्रा दैदेनगिरिफ्रा राजखान्थिगिरिफ्रा गावबा गावनि बुथुमनायनि माबायावनो हाबिलासावनो नांसोमनानै समाजनि जौगाथायखौ बिथांमोना एग्रिकालसारेलि सेरिकालसारेलि हर्टिकालसारेलि इभेन इक'नमिकेलि पलिटिकेलि ससियेलि जेबो मावफुं हायाखै जायनि जाहोनाव दिनै बिथांमोना बे फिथाइखौ मोननो थांगासिनो दं गतिके जोंनि माबाया हाग्रा बिफानानो होन आबाद बिफानानो होन गासैबो सनाजों रुजुजानो माने रुजुनायनिख्रुइबो बांसिन बिफांनि बे बिबांनि दङब्ला जोंहा बेवहाय आरो माने सिन्था खालामनो गोनां दङ गभर्नमेन्ट अफ इन्डिया गभर्नमेन्ट अफ आसामनि आसनिनि गेजेरजोंथ' दंखायोआनो बे गभर्नमेन्ट सिस्टेमखा खिन्थु जोंनि जा रेभिनिउफोर बे रेभिनिउफोरखौ जोङो प्रपारलि जुदि बाहायोब्ला
जोंबो सरकार जानायनि उनाव नङा होमबा इउपिपिएलआबो सरकार जानायनि उनाव साफ्रोमबो जोंनि दैदेनगिरि प्रमद बर'खौ जुदि जोङो रायजो राजानि हेल्प लानानै जुदि दावगालांनानै खुंफुंनो हायोब्ला आंहा फोथायनाय दङ 17 बोसोराव गोग्गा जानाय जोंनि जा माने खहाफोर बे खहाफोरखौ जोङो 5 बोसोरनि गेजेरावनो सुफुंजोबनो हागोन। बिसायख'थियाव साबैसे देरहागोन होनना सोंनायाव बिथाङा सेकेन्डआवनो फिननो हायो होननानै बुङो। 27 to 32 जोबगांनानै बुंनो हाथारो आङो सेकेन्डनि गेजेरावनो। राजखान्थिगिरि हिसाबै रायजोनि गेजेराव माबा मोनसे खावलायनाय दङ नामा होननायाव बिथाङा इउपिपिएलखौ अनसायनानै समाजनि आरो जायगानि जौगानायनि हाबा मावनो खावलायो। आं साफ्रोमबो जोंनि मा होनो हादुंगोराफोर जोंनि मा होनो भारतीय सुबुंफोर जों साफ्रोमखौबो इउपिपिएल हान्जानि जानानै आं बेखौनो गुरैयै खावलायदों। जोङो सोलायनाय नागिरदों। सोलायनायाव नोंथांमोना दिनै खौसे जानानै इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट खालामदों। आरोबाव जोङो साननैसो खस्थ' खालामनानै जोङो 7 आरो 10 थारिखनि जा बिसायख'थि बे बिसायख'थियाव बाहागो लानि जेराव नोंथांमोना 14 लाख जोंखौ सापर्ट होनो फैखाबाय। दा बेखौल' गुरैयै खावलायदों। जोंनि सोलायनायनि थांखिया जेराव सान्थि गायसननाय, जौगाथाय लाबोनाय आरो खौसेथि होफिननाय। बेखायनो बे मोनथाम बाथ्राखौ लानानै गाव गावनि जायखौ जों गावनि आरो गावनि जौगाथाय बे बाथ्राखौ सोनारनानै जों जेन बयबो खौसे आवगायबोयो इउपिपिएलखौ गोदान सरकार दानायाव बाहागो होयो बा माने हेफाजाब होयो बेखौनो आं साफ्रोमबो रायजो राजाफोरखौ खावलायबाय। आरो आंनि आं सासे बेक्ति जानानै आं फैगौ 25 डिसेम्बर बे 25 डिसेम्बरनि जिसु खृष्टनि जोनोम साननि हामलायथि हरनानै आं नोंथांमोनखौबो हामबाय होननानै नोंथांमोननिफ्राय बिदाय लाबाय। दिनैनि फोरमायनो गोनाङा एसेनोसै। गोजोन्थों।